गसाइगावनि जारागुरियाव एनडिए दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिए दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि मावथिफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरियाव कच राजबंशी हारिनि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरा एनडिए दोलोनि बिजाथिनो मानो भट होनांगौ बेखौ रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा गुवारै फोरमायनानै होयो। बे हाबाफारियाव रोनगोरा नार्जारीजों लोगोसे एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरिया नार्जारी, मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। दिनै जारागुरियाव जन्दुवार ओनसोलनि आरो गसाइगाव ओनसोलनि गासै राजबंशी सम्प्रदायखौ लानानै जों मोजां मोनसे सावरायनाय बेवहाय लादों। बेवहाय गोबां राजबंशीफोरनि संगठनफोरनि आरो दिनै दिथागिरिफोर गार्जेनफोर बेवहाय फैदों। खोब मोजां आरो जों जयैनो गोबां बाथ्राखौ जों सावरायबाय जे आथिखालाव जोंनि बिटिसि सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारा बे जोंनि बिटिसि ओनसोलाव रायजो राजाफोरनि जों मा उन्नयननि खामानि लादों, मावनो जों मा मावनो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जों जनगोष्ठीय समस्याफोरखौ जों बोरै मावलांनो नागिरदों बेनि बागै जों मोनसे खुला-खुलि मोनसे आल'सना जों खालामदों। बे आल'सनाया खोब मोजाङानो जाबाय, बयबो बेवहाय बाहागो लादों आरो एबारनि जि मोनसे थासारि फैगौ बिसायख'थियाव जे जयन्त बसुमतारी बिथाङा जि देरहागोन बे बाथ्राया एखेबारे साबसिननिफ्राय हामसिन जाबोदों। आरो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीया दिनैहाय 35 लाख जनसाधारननि गेजेरावहाय गोबां जाति जनगोष्ठी दङ। बे जनगोष्ठीफ्रा बयबो दिनै राजबंशीयानो जा, बेंगलियानो जा, मुस्लिमानो जा, राभायानो जा, गार'आनो जा, आदिबासियानो जा, जि जनगोष्ठीफोर दं बे जनगोष्ठीफ्रा पार्ट बयबो जोंनि दलजों जोंनि सरकारजों रायलायबाय थादों आरो बयबो गोजोननाय फोरमायदों। दिनै जों सान्थि मोनबाय आरो बे सान्थिखौ जों लाखिबाय थानांगोन आरो जौगानायनि थाखाय जि सरकारा दिनै मावगासिनो दङ, नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव, बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे गासै थासारिखौ बयबो मोजां मोनदों आरो बिनि थाखायनो जोंनो भट होनानै देरहाहोनायनि बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों। बेरेखा दोला मोनसे बाथ्रा फोरमायदों सर, माने एनडिए दोलनि बिजाथिनो बर'फ्रा माने भट होनाय नङा होननानै माने बेथ' आरो मा खोथा बेलाय नोङो बिपिएफआ अबस्थायानो गैला गावसोरो, बे ओरैनो खुगानिल' बाथ्रा जागोन। बे जोङो मोनथाम हान्जा बेवहाय लोगो जादों, इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि। बे मोनथाम हान्जानि भटआ ज' जाबानो बिपिएफआ एखेबारे आथिं खाथियाव थाहैयो। बे बाथ्राया रोखा, बेखौ नुखानानै बिसोरो ओंखायनो बायदिसिना बांसावबाय थादों। बे जेबो बाथ्रा नङा, बिसोरो मा बुंबाय थादों। बे गावसोरनि मानसिखौ गावसोरनो लाखिनो हायाखै। दिनै चन्दन ब्रह्म हाग्रामा महिलारिखौ गारनानै खारबाय, जय मुसाहारि एमसिएलए हाग्रामा महिलारिखौ गारनानै खारबाय। बेथ' जोंनि दाय नङा, बेथ' बिपिएफनिसो बाथ्रा। दिनै बनसुनि दैदेनगिरिफ्रा फैनानै एरायबोजोब्बाय, दिनै बिएसएफनि दैदेनगिरिफ्रा एरायनानै फैजोब्बाय। सामफ्रामबो बबेबा नङा बबेबा बिपिएफनि दैदेनगिरि साधारन रायजो राजाफ्राबो दिनैहाय हाग्रामाखौ गारनानै खारबोजोब्बाय। थ' फिक्साराथ' स्पस्ट'। गतिके दिनैनि तारिखाव बिथांमोना बायदिसिना बाथ्रा बुंनानै रायजोनि गेजेराव गन्दगल खालामनो नागिरदों। बेवहाय आरो धोरोमनिबो खोथा बाथ्रा बुंबाय बिसोरो। दिनैहाय आरो बर'फ्रा होनाय नङा, उमुगा होनाय नङा बाथ्रा बुंदों। इलेक्सनाथ' मोनसे जाथिनि बाथ्रा फैया, बेवहाय बयबो जाथि जनगोष्ठीया बाहागो लादों, बयबो होगोन आरो जोङो मोनसे गणतान्त्रिक हादोर, बयबो जाथि जनगोष्ठीनि भट लानानै जों देरहागोन आरो बेखौनो जों बयनोबो थांदों। दा जों दिनै राजबंशीजों रायलायबाय, जोङो समनिया आदिबासिजों रायलायदों, बिभिन्न जाथि जनगोष्ठीजों जों सानफ्रामबो रायलायबाय थादों आरो ज' जोङो खामानिखौ मावलायबाय थादों। थ' गतिके बेवहाय बिपिएफआ जेखि रोनावा बे जेबो खामानि गैया। बिथांमोननि फुटबल मेचआव जोंनि पार्टिनिया बेवहाय जोंहा बेगदारबो थिगैनो दङ, गल सोग्रायाबो थिगैनो दङ, किपाराबो थिगैनो दङ। खिन्थु बिपिएफनि फारसेथिंजाय बिसोरनाव गल किपारबो गैला, बेगदारबो मोजां नङा, गल सोग्राबो गैला बिसोरनाव। थ' गतिके एबारनि फुटबल मेचआव जोंनि फारसेनिफ्राय जों हानायमानि गलखौ जों बिपिएफनि फारसे जों सोगोन आरो बिपिएफआ दिनैहाय जिर' जागोन। गुबैयै क'क्राझार सोरजों कन्टेस्ट जागोन? कन्टेस्टआथ' बबेबा नङा मोनसे माने मा होनो बेखौ राजनिति हान्जाया फैगोन। बेवहाय बिपिएफबो फैनो हागौ, कंग्रेसबो फैनो हागौ, सोरबा फैनो हागौ। खिन्थु बेसेबां भट मोनगोन? दिनै माने 14,70,000सो दङ। बेवहाय जुदि 80% पल जायोबा 12 लाखसो भट जागोन। बेहाय जों होनदों मा जों 8 लाख जों भट लागोन।
दा 8 लाखनि उनावहाय बेसेबां थागोन 3 लाख 4 लाख थागोन दा 3 लाख 4 लाखखौ सोर बेसेबां रानलायना बेसेबां मोनो बिथांमोननि खोथा गतिके माने 2 नाम्बार 3 नाम्बाराव सोयो बेखौ बुंनांगौ मुस्किल एनडिए 8 लाख जों 8 लाख लानो आरामसे दारा